이번에 बेसेबां रिपर्ट हजों सहैगोन सार बेखौ सिगां फैगोन बेथियाव हजों जाखाया होमबा लान्सआ बिसोरनो मावनो होनानै दायथ' होआखै दा बिदिनो दङ जे रिपर्टआ दं सार हा दङ बिदिनो रिपर्ट चेक खालाम इदि सोर बेसेबां फैसा बरना लांदो फार्स्ट चेक खालाम आंनो गाबोन लिस्टखौ एकदम लिस्ट खालाम सब सोलायना पलिटिक्सआ आंनि थाखाय गिदिर नङा दे लिस्टआ जों दंजोबो सार कमप्लेन मोननाया जों दंजोबो पलिटिक्सआ गिदिर नङा पाब्लिक कमप्लेन मोननाया दंजोबो एकदम पाब्लिक कमप्लेन जमा खालाम गाबोन लाना जागोन आंखौ सोरबा सिगिनायखौ आं माथा मारि मिथिबायना सोरबा पार्टि खामो खामाय मेटार नङा साइडजों बानायदों गुबुन मिस्ट्रि लामनो हाया नामा नोंहा बेनो होखानायमोन नालाय सार नों जेलाव थांगोन खिन्थु बिदि खालामनाङा फैसा बरना लांनानै भिडिअ क्लिक दिनैनिफ्राय नों दा बेलासिनिफ्राय खामानि मावो दा बेलासिनिफ्राय दे आं थांनायनि सिगां मिस्ट्रि फैनांगौ लोगो लोगो नों दा मिस्ट्रि लाना फै इमिडियेट लाना फै बिदि खालामनाङा रावनिबो फैसा बरना लांनाङा दे बानायबाय सार ओमफ्राय बानायबाय नङा इदि नों मानो बानायाखै इदि गाज्रि नङा इदिथ' खालामनांगौ अधिकार गैया नङा नों 8 मासाव मिस्ट्रि मोनफैयो खोथा गैया ना बबेयाव मिस्ट्रि गैया जानो 8 मासाव मिस्ट्रिया माबा आठ मास आगस्टआव लांदों फैसा लिरनाय सिगनेचार दङ लिरनाया दं लाबो सिगनेचार लाबो थांनाय बोसोरनि आगस्टआव फार्स्ट केस गैया ना मानि देर लाख 9 मास सार होआखै सार आदा